बिथाङा जुदि बाथौनि नलेज गैयाबा सिरि सिरि थानांगौमोन। आगोमा बाथौ धोरोम, गुदि धोरोम, हाजार हाजार बोसोरनिफ्राय मानिबोनाय जोङो एजाहारबो होनाय जागोन। बिथाङा गनायना लानांगोन बिथांनि भुलखौ। खुलुमबाय जै बोराइ बाथौनि। तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आर'नाइ रादाब, बड'सा रादाब फंबायमोननिसिम जोंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनाय जाबाय। आरो लोगोसे निउस पर्टेल नायगिरि गासैबो बाथौसा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव आरो गासै बड'लेण्ड हालामाव थानाय, जोंनि भारताव थानाय, जोंनि गासैबो खना खनला रायजो जानाय गासैबो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोरनिसिम अननाय सिबिनाय खुलुमनायखौ फिन खेबसे बावहरनाय जाबाय। दिनैनि प्रेस मिट होनायनि गुबै जाहोनानो जाबाय जोंनि तामुलपुर जिल्लानि BPF राजनैतिक हान्जायाव थानाय इयथ BPFनि सेक्रेटारि जितेन मुसाहारिया सिडली उफ्रा बिसायख'थिनि केम्पिंआव थांनानै बाथौनि सोमोन्दै बिथाङा बबेबा मोनसे ख्रिस्टाननि एलेकायाव थांनानै उल्थां फाल्थां बाथ्रा बुंनायखौ लानानै दिनै फंनैसो बाथ्रा बुंनो गोनां जादों। गोसो गैयामोन, नाथाय बिथांनि जि एक्टिभिटिस बाथौनि सायाव जिखिनि सोंखारिनानै जिखिनि लाजि फोनांनानै बाथ्रा बुंदों, दा बुङाबा जाया। दा ओंखायनो बिनि बागै फंनैसो दिनै बुंनो थाखाय दिनै आखायाव लादों। बिथाङा राजनैतिक हान्जायाव थांनानै जोंनि बाथौनि सोमोन्दै बुंनो गोनां बेहा मोन्थाय गैयामोन। बियो राजनिति खालामनो खालाम। बे केम्पिंआव थांदो थां, जोंहा बुंनांगौ गैया। रायजोफोरखौ मा बुंनांगौ मा मानांगौ बिथाङा माने मोजां बुजायनानै गावसोरनि जिथुनिखि निर्बाचननि इस्ताहार बेफोरनि सोमोन्दै बुं। नाथाय बे बाथौनि बाथ्राफोरखौ बुंनानै मिनिग्लाबनो गोनां मा जुक्ति दङ? Batu is the oldest religion of the world. He does not know it. What is philosophy of Batu? What is ritual? What is mythology? He does not know. Philosophy मा, mythology मा, ritual मा बेफोरखौ बिथाङा मिथिया। बिथाङा ओरैनो मिनि गाग्लाबनानै बाथ्रा बुंबानो जागोन नामा? बिथाङा मिनि गाग्लाबना बाथ्रा बुङोबा जानाय नङा। मानो होनना बुङोबा एसेबां माने सिङाव लाखिना बाथ्रा बुंनायखौ जोङो मालाबाबो सह्य खालामनो हाया। बिथाङा बाथौनि बाथ्रा बुंनायावनो रेफारेन्सआव शिबनि पार्बतीनि बाथ्रा बुंदों। बेफोरखौ बुंनो गोनां मा जुक्ति दङ? बेफोरखौ बुंनो गोनां जेबो जुक्ति गैया। बिथाङा जुदि बाथौनि नलेज गैयाबा सिरि सिरि थानांगौमोन आरो बिथाङा पलिटिकेलनि बाथ्रा बुंनानै जि बुंनांगौ बेखौ बुंनांगौमोन। नाथाय बिखेकके तामुलपुर ओनसोलाव बाथौआरिया गोबां दङ, नाथाय बाथौनि जेब्ला आलारि बाथि लगायनाय बे खुग्लुबना थायो। बे दै सारनायनि थाखाय गोथार लथाया उल्थां फाल्थां जाना थायो। बेनिफ्राय हाग्रा बंग्रा रज'ना थायो। बेफोर बाथ्राखौ बुंलाबायदो। बेफोर बाथ्रा बुंनो गोनां खुनु जुक्तिनि बाथ्रायानो नङा। बाथौआ बर' हारिखौ आबुं सिनायथि होयो। बे बाथ्राखौ मोनथिया नामा? बाथौनि अनगा खुनु माहारियारि आफादा गावनि आबुं सिनायथिखौ होनो हाया। बे बाथ्राखौ बिथाङा बुजिनाया मोजां। आबुं सिनायथिया बाथौनि गेजेरजोंसो गासैखौबो मोननो हायो, मोनफुंनो हायो। आरो बिनि गेजेरजोंसो जोङो मोनसे इउनिफिकेसन, अनलायनाय, नों दानागार आं दानागार, खौसेनि गोसो, अनलायनाय गोसो, गोथार गोसो, निमाहानि गोसो, बेफोर गासैबो बाथौ धोरोमनि गेजेरजोंसो फैयो। आरो मोनसे हारिया जुदि मान मर्यादा मोननो गोनांब्ला
धोरोमखौ दहाय लानानैसो मान मर्यादाखौ मोनफुंनो हायो। जि हारिया धोरोमा लोरबां बे हारिया माब्लाबाबो गेरेमसा जानो हाया। जि हारिया धोरोमा थिग नङा, जि हारिया धोरोमखौ एक नम्बराव दोननो हाया, बेफोर हारिया मालाबाबो जौगानो हाया। जौगानाय हारिफ्रा धोरोमखौ अरायबो से नम्बराव लाखियो। नाथाय जोंनि बर'नि आगोमा बाथौ धोरोम, गुदि धोरोम, हाजार हाजार बोसोरनिफ्राय मानिबोनाय, हाजार हाजार बोसोरनिफ्राय फोथायबोनाय बे बाथौ धोरोमखौ बिथाङा तुच्छ ताच्छिल्य खालायनानै सुबुं समाजनि गेजेराव हेय सानजानाय, हेय गियान खालामनो नागिरनाया बिथांनिया जुक्ति जायाखै। आरो बिथाङा खम समनि गेजेराव बाथौआरिनि खाथियाव निमाहा बिनांगोन, अब्लासो जों मानिगोन। आरो बिथांनि उल्था जोङो एजाहारबो होनाय जागोन। बिथाङा गनायना लानांगोन बिथांनि भुलखौ। बिथाङा बिब्दि जाहाथे इयुनाव भुल खालामा, जों बिनि थाखाय दिनै जोंहा 3 नं खोला देफिलि बिहाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि बिथां गेदेमा अर्गेस्वर बसुमतारी, फथालिकुसि बिहाब दुलाराय बाथौ गौथुमनि माखुराम बसुमतारी, बिथां सानै गेदेमाखौ लानानै दिनै प्रेस मिट होनाय जाबाय। आरो लोगोसे बिथाङा थाबैनो जाहाथे गावनि गोरोन्थिखौ निमाहा बियो, जोंनि जि गुबै गुदि बाथौ धोरोमनि उल्था बुंनानै जिखिनि गोरोन्थि मावबाय, जाहाथे इयुनाव बिथाङा बिब्दि गोरोन्थि मावा आरो धोरोमखौ जाहाथे बिब्दि तुच्छ ताच्छिल्य खालाया, बेनि थाखाय बिथांखौ माने सांग्रांथि खालामना होनाय जाबाय। आरो दिनैनि प्रेस मिट होनायनि गुबै जाहोनानो बेनो। आरो बेखिनिखौनो बुंनानै